खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ माइक्रसफ्ट उइन्ड'जों लोगोसे वर्ड पेडखौ मोननाय नंला। कम्पानिया 28 बोसोरनि उनाव बे एप्लिकेसनखौ बोखारनानै होबाय आरो बेयो रिइनस्टलबो जानाय नंला। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुआ मैया राष्ट्रपति भवनाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों 2023 मायथाइनि हादोरारि गेलेनायनि बान्थाखौ राननानै होबाय। बे बान्थाफोरनि गेजेराव सा 26 गेलेगिरिफोरा अर्जुना बान्थाखौ मोननो हाबाय आरो सा 5 गेलेगिरिफोरा ध्यानचन्द बान्थाखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि बे अर्जुना बान्थाखौ आर्चारि गेलेगिरि एम.एस. आदिति ग'पीचंद स्वामी बिथाङा मोननो हादों। 12 फेल फिल्मआ IMDbआव बेस्ट फिल्म होननानै सायख'जाबाय। 9.2 रेटिं लानानै सेथि नाम्बाराव बेस्ट फिल्म होननानै 12 फेल फिल्मआ IMDbआव सायख'जाबाय। जेसि नार्जारीनि मेथाइ रोजाबनाय नायनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा होंगो दोंगो नायनो फैनायखौ नुनो मोननाय जादों। बरिमाखा जावलिया देवान फोथाराव सोलिनाय बरिमाखा दख'रा एबसुनि 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे खुगा 47थि बोसोरसालिया जथुमानि जोबथा हारिमु मोनाबिलियाव बिथांनि गिबि मेथाइया फैदोंमोन सङानिफ्राय अजा बोराइ गभार्नमेन्ट कलेज साउथ फिल्मनि एक्टर बायदि मेथाइजों दासिम 16 था मेथाइ गावनो लिरनानै सुर होना रोजाबना रायजो राजानो खोनासंहोबाय जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारीया। नोंथांमोननि बायदि हाबाफारियाव हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरिनि गोनांथि जायोब्ला 8638298640 बा 690195967667 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन बे बाथ्राखौ रोखायै बुंथिदों जेसि नार्जारी बिथाङा। गागि खौरांगिरि दीपांकर मेधिनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै कक्राझाराव गोसोम बेच गाननानै गोख्रों सोमावसारदों। कक्राझार प्रेस क्लाबनि लांगोनायाव 8 जानुवारि खार समबारखालि कक्राझार प्रेस क्लाबनि खौरांगिरिफोरा नगाव जिल्लानि डिप्युटि कमिसनार नरेन्द्र कुमार साया गागि खौरांगिरिया सोंलु सोंनायनि सायाव दाय हमनाय आरो देहायारि साजा होनायजों लोगोसे थानायाव सोनानै दोननायनि बेरेखायै खुद्रिसारदों। जाथायनि सायाव नायबिजिरनो दाबि खालामदों। कक्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि किशोर सरकार आरो गाहाय नेहाथारि सुरुज बसुमतारीजों लोगोसे कक्राझारनि खौरांगिरिफोरा सावस्रि फाहामथाय आरो सावस्रि जोथोननि सायाव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कक्राझार सोहोराव थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिकआव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया 15 जानुवारिनिफ्राय जागायजेनगोन। आइ आफा BN इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव BASS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BASS डिप्ल'मा इन एसिस्टेन्ट नार्सिं, BASS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, BASS डिप्ल'मा इन अपारेशन थियेटार टेकनिशियान बायदि आयदाफोरनि सायाव जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा सोलोंथाइ लानो हागोन होनना खौरां मोननाय जादों। भारत नां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। गेलेनायखौ बेखेवनायनि सिगां फुंनि समाव अन्थाइगोरा बड'सा आरो बड'फानि मुसुखायाव माननि बिबार बावजेनो गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर'आ। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो BTRनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर'आ। धुन्ट्रि बर' आरो शर्मिला बसुमतारी सानैबो गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सेमोन सापरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि धुन्ट्रि बर' आरो 1 नं हसं गामिनि शर्मिला बसुमतारी सानैबो थांनाय 4 जानुवारि खालारनिफ्राय बहाबा खारखोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। सेमोन सापरियाव थांनो होननानै सानैबो जयै 4 जानुवारि खालिनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय दिनैसिमबो न'आव फैफिनाखै। खौरां मोननाय बायदिब्ला धुन्ट्रि बर'आ 2 गथ'नि बिमा आरो शर्मिला बसुमतारीया 1 गथ'नि बिमा। न'खरनि गथ' गथायनि उन खोनानै दा न'खरनि सुबुंफोरा बिसोर सानैखौ हालाय हाफाय नागिरगासिनो दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुबाय बायोब्ला जानबुं नाम्बार 8811017497 एबा 9957437190 आव फोरमायहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायदों। मलदिभ्सनि हादरगिरि महम्मद मिजुनि हेंथायै न' कनफिडेन्स मसन लाबोनो साखाफारा जादों। मलदिभियान डेम'क्रेटिक पार्टिआ मिजुनि हेंथायै न' कनफिडेन्स मसन लाबोनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ लक्षद्वीपआव दावबायनायनि सावगारिखौ ससियेल मिडियायाव पस्ट खालामदोंमोन आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ भारतनि सुबुंफोरखौ लक्षद्वीपआव बेरायहैनो खावलायदोंमोन। बेनि उनाव मालदिभ्सनि इयुथ एम्पावारमेन्टनि मन्त्रि मारियाम सुइनाया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बेबायदि सावगारिखौ ससियेल मिडियायाव पस्ट खालामनायनि हेंथायै जेंना गोनां बिबुंथि होननानै टुइट खालामदोंमोन। भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै बिबुंथि होनायनि उनाव मालदिभ्सनि लेङाइ हादरगिरि आहमेद आदिबा मालदिभ्सनि आथिखालनि सोरखारखौ भारताव निमाहा बिनो बाथ्रा बुंदों। रिक्सा सालायगिरि नोंथांमोना हरनि 8 रिंगानिफ्राय लानानै अखानायै फुंनि 8 रिंगासिम नोंथांमोना रिक्सा सालायनो मोननाय नंला। मानोना सोरखारा बेनि थाखाय दफा 144 आयेनखौ हरनि 8 रिंगानिफ्राय लानानै अखानायै फुंनि 8 रिंगासिम फोसावनानै होबाय। बे आयेनखौ मानियाब्ला नोंथांमोना जेंनायाव गोग्लैनो हागौ।
दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।